खुलुमबाय लोगोफोर जारा फाग्ला एन्टारटेनमेन्टनि जानानै नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार खालाम साबस्क्राइब अमा अमखान मा अमा ओंखाम जानाया माखौ नायफैलायखो नोंहालाय माबा माइ हादलानो सोलिबायलै माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सामबलेंआव बेरायहैयो जानुवारियाव निउ इयाराव बेरायहैदिनि टलपारायाव लकेल अमाबाथाय बारा देरनो नागिरा जानायावल' आजां जायोलै हेमसियारफ्रा बारा जाया लेन्ड्रेस लार्ज अक्सियार बेफोर बारा जालाय अयथासार जायो होबानो जायो सानसेयाव खेबनै खेबथाम Boleh.